लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि दोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। जोंहा आइया दिनै न'आव गैया आरो बिसोरो मैया आलासि जानो थांदों आइदों आफादों। आइयाथ' बिदि न' गारनानै मालाबाबो आलासि जाहैफेरथारा नालाय, ओमफ्रायो आइ गैयाबाथाय जोंहा खामानियानो बिराद बारा जायो आरो गुरलाय गुरजाय ओंखारसोयो। आइ थाबासो आइबो खावसे मावनायजों आंबो खावसे मावनायजों बिदिनो थाब जोबो आरो। ओमफ्राय दा आङो आइ गैयियावहाय आइनि गासिबो खामानिफोरखौबो मावजोबनांसिगोन नालाय, ओमफ्राय आङो माबोरै मावगोन बेखौ एसे भिडिअ बानायनो नागिरदों। आं मावफेरथारि खामानिबो दङ, जेरै मोसौनि गाइखेर सेरनाय बेफोर खामानिखौथ' आङो मालाबाबो मावफेरनो मोनाखै। जोंहा न'फोरावबो बिदि गाय मोसौ गैखायामोन नालाय, बिनिखायनो आं बेफोर खामानियाव मालाबाबो आखाइ होफेरनो मोनाखै आरो। मोसौ गाइखेरखौलाय आंथ' सेरनो थोनलाखायाखै, आइया रोंखानायबो नङा ओरै होननानै। ओमफ्राय बै न' खाथिनि सासे मानसि बुंना गालांदों आरो बियो सेरफायगोन दा, ओमफ्राय बे सेरनायजोंनो लोगोसे आंबो एसे दिनै फार्स्ट टाइम सेरना नायनो नागिरदों आरो। आंजोंबा गाइखेराबा ओंखारजागोन ना जाया मिन्थिया, जेखि जाया नोंथांमोना नायलांबानो जाबाय। बिनि अनगायैबो गोबां बायदिसिना फिसा खामानि दङ संसारनि खामानियालाय आरोना, बेफोरनोसै। ओमफ्राय बेफोर मावनायखौबो आङो एसे भिडिअ लालांनो नागिरदों आरो। जायफोरा आंनि भिडिअ नायनो मोजां मोनो जोबजासिम नायलांबानो जाबाय, आरो जायफोरा नायनो मोजां मोना नायनो मोजां मोनिखौथ' नायथार होननानैबो बुंनो हाखाया नालाय। ओमफ्राय जायफोरा मोजां मोनो नायलांबानो जाबाय आरो। ताला बन्द। Hai, hai. जोङो मर्निं वाक खालामनानै फैखांबाय। जों मर्निं वाक खालाम थांबा 5:15 जाबायमोन। ओमफ्राय दसे मर्निं वाक खालामनानै फैबाय। दिनै बारा गोबाव मर्निं वाक खालामासै, नै सेस्लाफोरबो सिबनांगौना, दिनै सेस्ला सिबलाङाखै एसे लेट जायो होननानैनो। दायो आङो सेस्ला सिबसै आरोना। दिनै आङो दिनै आङो मा बुंनायदोंमोन बाथ्राबाय आं। मबाइलखौ दोननानै लानोसै बहाबा, नै बेयाव बहायना लानोसै आरोना। आङो भिडिअखौ लानो गोसोथार नालाय, बिनिखायनो लानोसै आरो। आंनि सासे लोगो बियो। आङो सेस्लाखौ सिबखांबाय लोगोफोर। ओमफ्राय जोंहा सेस्ला सिबनायनि सिगाङावबो खालामो, ओमफ्राय सेस्ला सिबनायनि उनावबो खालामो आरोना। नाथायबा आं दिनै सेस्लाखौसो सिबग्रोबाय। बे मोसौनि खिखौ नैबे दै लादोना आङो, बे दैयावहाय एसे लगायनानै ओमफ्राय सेस्लायाव सारस्रियो आरो। जोंहाया बेबायदि सारनो थिनो, माने सानसे मानि गोबां मानसि फैनाय जायो नालाय न'खराव, बिदिनो गोबां गाला गुला आफाखि बायदिसिना बेफोरनि थाखाय एसे माबायावहाय फुं समाव सेस्ला सिबनायाव एसे गोबोरखिजों दैजों लगायनानै सारस्रिनांगौ, मोजांनि थाखाय इदि होननानै बुङो आरो आइया। ओमफ्राय दा आइयाथ' न'आव गैयाना, बिनिखायनो दिनै आं खालामसिगोन आरो बेखौ, बे खामानिखौ। माबा मानो फाया? आखाइजों थिखांबायलै मोनामसोयो आंनाव।
बिबार गावदां समायना रमायना दामानि बिसोरखौ भिडिअ लानो मोनथाराखैमोन आङो फाय इथि मानो लाजिदों हाय बोलो हाय बोलो सोमबायालाय आरो सोमबा सोमबा उथि हाथाय हुदो मोखां सुदो उथि लेखा फरायनांगौ हा ओइ औवायाव खान्थिंदो बेखौ औवा गायनो बिसोरखौबो खानांगोनलै दुस्थु खालामबाय थायो सालाफोरा सोमबा ओइ उथि आखाइसो नै आखाइसो गन्थं खेबनांगौ होरो गन्थं खेबनि होरो गन्थं खेबनि सोमबाखौ होरो गन्थं खेबनि होरो लाजिदो नोंलाय हा ओइ बिबारि गन्थं खेबनि गन्थं गोलाव जाथो होरो गन्थं खेबना होदो गोलाव जानायनि बिबारि साला जोहोलि ओइ जोहोलि साला गोबोरखिखौ गालाना लाजोब्बाय जाहा मोसौआ मानैबो फिसा दङ नालाय मानैखौबो गाइखेर सेरनाय जायो ओमफ्रायो गोथां गांसो मोनजायाबा गाइखेरफोराबो बारा ओंखारा आरो बिसोरबो दुरबल जायो नालाय बेनिखायनो बेबायदि गोथां गांसोखौ जोंहाया दुब्लिनिफ्राय हायै लायबाय थायो आरोना जोंहानि न'नि दुब्लिनिफ्रायनो ओमफ्राय मैया आइयाबो आलासि जाहैगोनखाय एसे हाजिरा लाखानानै गेरहैनो हानानै लाबोदों थेलायावहाय हानो सोलाबनाय नंला होननानै गावहा ओमफ्राय बै खनसे आंखौ सोरबा सोंहरदोंमोन आरो नोंस्रा मोसौनो सोर गांसो होयो होननानै सोंहरदोंमोन ओरैनोथ' जोंहा मोसौनो आइयानो गांसोखौ होबाय थायो खिन्थु आइ गैयाबा आं होनांगौ जायो आरो थादो दे जाबाय था गवाखै गैलादां जाजोब्बाय खोमा बिबारिया हलाय सेरनानै नायनि आं ओरैनो जाखांबाय मेरला गावनियावसो सेरलाना लाबाय खिबुलाया नै खिग्रा जादांहाय खिग्रोथो खि वासो बोरैबा मोनफालायबाय दे खि जलदि खि नै गाइखेरखौ जोङो बेसेबांसिबां सेरनो हाबाय बारा सेरनो हायासै मासेया बिमाया जोना होबाय बेनिखायनो सेरनो हायासै दे सुदो हा
कुकारानो एसे गाज्रि जाबाय जाहानिया माबा गाबहां जानानै गाबालासिनो थाबाय थायो ओमफ्राय माबाना होबाथाय खेवना होबाथाय जिबायदि गोसा गाबोना गिथावनानो गिलायलायलांसैहाय आङो नै माबा थालिर मैखुन खावसे दङ आइमोना जाखान्दा गावसोर मैया जादोंमोन ओमफ्राय जोंखौ हराव संनानै जा होननानै बुंनायमोन आरो नाथायबा मैया हराव मैगंखौनो संनाय जायासै जोङो दिनैसो संनानै जानोसै थालिर मैखुनजों दालिजों जानोसै आरो दिनै ओमफ्राय नै बिथिंजाय ना मानैसो फ्राय एवदों बेखिनिजोंनो जानोसै आरोना दिनै मानोथो इसेबां नांसोगौखाय बेखिनियानो मेरला ओंखाम जानोसै नै जोङो लाबायबा नोङो इखो लाबाय मानिल' नांगौ बानलु हरखाबाय आंबो नांगौ दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै लोगोफोर जायफोरा दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो नेक्स्टआव मा हायो गोदान भिडिअ लाबोनो नाजागोन जोंहा मुदा जि गब जाबाय बिनिखायनो आं भिडिअ लानो बोरैबा मोनबाय गब जानानै देखायसैयो थान जाबाय नालाय थान जानायखाय गब जानोसै आरो दे होमबा नोंबो गब जादों आंबो गब जानोसै अब्लालाय भिडिअखौबो एसेयावनो फोजोबनोसै बाय बाय जादो गब जादो